हाय गाइस खुलुमबाय बयखौबो दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर दिनैनि ब्लगा जेबो जानाय लोंनाय बा संनाय खावनाय नङा बिदिनो दिनै गोसो सिङाव थानाय खोथाफोरखौ दिनै नोंसोरनो शेयार खालामनो सानबाय दिनै नोंसोरनो फेमिलि हिसाबै लोगो हिसाबै नोंसोरनो शेयार खालामनो सानदों आरो दा दुगैस्रां लोबस्रां लाबाय फिसालायाबो स्कुलाव थांबाय फुङावनो दासान्दि 7:30 सलायबाय दङ माने 7:30 थांनो ओमफ्राय दासो गबाय आरो दा फिसालायाबो स्कुल थांबाय न'आव दा हारसिं आला खाला माने गोदाव सोराव बोरैबा नाङो हासबेन्डआबो थांबाय फारसे साख्रियाव आरो फिसालायाबो दा स्कुल थांबाय हारसिंनो गोदाव सोराव बोरैबा नाङो गोसोआ माने बोरैबा नांगासिनो दुखु मोनो आरो रावबो गैया दा आला खाला जा बोरैबा नांगासिनो दं गोदाव सोराव आरो बुंखानोसै लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर दासान्दि साननैसो मास मोनसे बि सुट्टियावनो हासबेन्डखौ लोगो मोन्दोंमोन मोजां मोन्दोंमोन लोगोआव जानाय लोंनाय साहा लोंनाय ओंखाम जानाय बेयाव ज' जादोंमोन लोंदोंमोन बेफोरखौ गोसोखाङो आरो नङा होमबा लोगोफोर साननैसो माने फुङावनो सिखारनानै हासबेन्डआ मालाय फुङावनो 4:30 उथियो फिर आंखौबो फोजाखायो आरो माने दा देहायाबो थिग नङा बेफोरबायदि प्रेगनेन्ट देहायाव बारा गोबाव उन्दुबाय थानो मोना गथ' उन्दुगा दुगा जायो होनना थाबनो सिखार होननानै आंखौ फोजाखायोमोन ओमफ्राय फुङावनो सिखारनानै बिनि मोखांखौ नुबा गोसोखौ गोजोननाय खुसि मोजां नाङो आरो मोखांखौ नुयोमोन दाथ' आरो साख्रियाव थांबाय नुला भिडिअ कलावथ' गोबावदो रायलायनाय जायो दाथ' फिसाला दं बिनि मोखांखौ नायना थानांगौ नङा होमबा लोगोफोर बहावथ' मोनबाय थानो साख्रि मावनाय मानसिखौलाय खाथियाव मोननो लुबैबाबो मोनखाया नङा होमबा गासैबो मिथिखायो ओमफ्राय माने आला खाला बोरैबा नांगासिनो माने जानो लोंनो खुवाबा गोसोआ दुखु बोरैबा नांबाय थायो बि थानाय मोनबा बियो माने जेरै देहाया माब्लाबा लोरबां मोदोमाबो आंना देहायाव जानो लोंनोबो हाया गोबाबाय थायो मोदोमाबो सानाय देहाया लोरबां बोरैबा मोनबाय थायो ओमफ्राय सोंबाय थायोमोन हरलिक्स माबाने ORS गलायना लाबोनाय ORS लोंदे देहाया मोजां मोनगोन ओमफ्राय हरलिक्स लोंथ्राखैदो ज' गाखिरदो हरलिक्स गलायनानै आंनो माने मोनथाम बायना होफैदो हरलिक्स ओमफ्राय गेजेर गेजेर सोलाय लोङो आरो ओमफ्राय हरलिक्स गावनो गलायना होफैयो ओमफ्राय माने फिथाइ सामथाइफोरखौबो गावनो माने हानानै होयो आपेल नासपति थालिर बेफोरखौ हानानै सुना गावनो होफैयो बिखौबो जा बिखौ जा बिदि होननानै जगायना माने बिदि सोंफा खालामो आरो जानाय लोंनायफोरखौ दा बेफोरखौ गोसोखाङो आरो लोगोफोर नङा होमबा थानाय टाइमावथ' बिदिनो जानाय लोंनायखौ सोङो इखौ जा बिखौ जा नै मुलिखौ ओमफ्राय फुङावनो उथिनानै दै लोंदोना लोङाखै नोङो दै लों फुङावनो बिदि होननानै सोङो आरोना बेफोरखौ गोसोखाङो गोसोखांबा गोसोआव दुखु मोनो माने गाबनो मोनो बि दंमोन बेसे सोंफा खालामो दा मा खालामनो लोगोफोर निजेनो हारसिं लानानै निजेनो जानांगोन लोंनांगोन निजेनो फिथाइ सामथाइ हाना जानांगोन ना बहाथ' मोनबाय थानो साख्रि मावनाय मानसिखौला आरो फुजि फेमिलिनि लाइफआलाय बिदिनो गासैबो मिथिखायो सबनाबो साख्रि मावनायनियासो गासिबनाबो थांखायो साख्रि पेन्सन फैयागौ माने बिदिनो थाखाबाय थानांगोन ना मा होनो लोगोफोर बिदिनो दा नोंसोर साननाङा माने फंसे खोथाखौनो बारे बेफोरखौनो फोरमायबाय थायो बेखौनो देखायबाय थायो बुंबाय थायो सबनावबोथ' हासबेन्डआ साख्रि मावखायो सबबो थांखायो बेखौनो गाबबाय थायो बिदि होननानै दा सान लोगोफोर बिदि माने साननो नाङा सबनाबो सब साननाय हनाय भाबिनाया आलदा आरो सबनाबो सब हौवा हिनजाव अनलायखायो बिदिनो आंनि हौवायाबो आंखौ अनो नोंसोरनाबो बिदिनो अनो बिदि सानलायनो नाङा आरो लोगोफोर माने गोसोनि खोथाखौ फोरमायबाय आं नोंसोरनो फोरमायबा सोरनो फोरमायनो हले गोसोआव जुदि बजा लाना थाबाय थाबा माने दुन बोरैबा मोनोबा बिदि फोरमायबा गोसोआ स्रां मोनोना मा होनो लोगोफोर ओमफ्राय बिदिनो गोसोखांबाय थायो आरो सेराव थानाय बेयावनो फुङावनो माने बेफोर सेराव जनानै जयो ओमफ्राय दै लोङो जों ज' साहा पानि बिदिनो लोङो ओमफ्राय असालियावबो जयो बिदिनो फुङावनो बेबो सिगां फुङावनो मालाय न'फोर सिबो फुङावनो खोथालायना आरो लोगोफोर मालाय फुङावनो उथिनानै न'खौबो सिबो गेजेर ओमफ्राय बिखब क्लिनार साफा खालामग्रा बिदि मेचिनजों साफा खालामो लिरोबो ओमफ्राय फुङावनो साहाबो फुदुंना होयो आरो गोसोखौ बेसे मोजां थाबोला बिराद मोजां नाङो नङा होमबा लोगोफोर हेल्प मोनो हासबेन्डनि ओमफ्राय बेफोरखौ गोसोखांनानै माने गोसोआव दुखु फैयो आरो माने नाथाय मा खालामनो जायखौ जों मोननो हास्थायबाय थायो लोगोआव मोननो लुबैयो बेखौ मोनबाय थाया नङा होमबा लोगोफोर खाफालानो बिदिनोखा संसारानो जोंना निजेनो मावै दाङै जानांगोन हायाबाबो निजेनो मावनांगोन नङा होमबा लोगोफोर दा फिसाला सासे दं नङाबा बेबो लोगोआव थाफायो दाथ' जोङो साथा डाइनिं गैयामोन नालाय नै हायावनो माने आलासि ओरि फैबाबो हायावनो ग्रि जनानै दा सफा ओरि गैयाना खालि खुला माने हला गुवार नालाय इयावनो जनानै जायोमोन आरो ओमफ्राय माबानो आलासि दुमसि फैबा बोरैबा नाङो नङा होमबा लोगोफोर हायावनो जना जाहोबाय थाबा बोरैबा लासिंसिं नाङो नङा होमबा एख' डाइनिं टेबोल गैया हायावनो जना जानांगौ ओमफ्राय नैखौ अनलाइननिफ्राय अर्डार खालामना होबाय आंनो माने
जोंखौबो जाथों होनना हायावनो जबाय थानाय जायोना बोसोरनै जाबायना जों बेयाव फैनाया न' ओमफ्राय दैनिखौ अनलाइननिफ्राय अर्डार खालामदो नैखौबो खालामदो बिखौबो बि गंब्रै ओमफ्राय नै टेबोलखौ अनलाइननिफ्रायनो एमाजननिफ्राय अर्डार खालामना होलांबाय बेयावनो जोङो मोखां नायलायलाय ज' जायोमोन नङा होमबा ज' साहा लोङोमोन ज' ओंखाम जायोमोन बेयावनो जबाय थायोमोन साहा लोंबाबो माबाबो सानैबो ओमफ्राय बेयावनो सेराव आंनि सेराव थानानै आंजों नै लोगोफोर बेबो सलार फिसा दं आरो जोंहा बेयावनो माने उन्दुयोमोन ओमफ्राय गरम मोनदों नामा बिदि होननानै बे फेनखौ आंनो लगायना होयोमोन आरो चार्ज खालामनो गोनां दंमोन चार्ज जाखैनो टार्च ओइ फेनाबो नै मोनसे बाय गोजौद्राय नालाय माबाया फेना बार नांफैद्राया इखिनियाव ओमफ्राय नैखौ लगायना होयोमोन गरम मोनदों नामा ना फेन गावाबो इयाव सेराव जनोसै ओमफ्राय आं उन्दुना थाबा बेयाव मोनाबिलियाव ओमफ्राय माने सानजौफु टाइमावबो जना थायो जों हरावनो बांसिन जयो रुमाव थाबानो जाया ओमफ्राय बेयावनो फेनखौ सलायना होयो ओमफ्राय मोनाबिलिबा बाबुआ बेयाव फरायो ओमफ्राय गाव इयाव जयो माब्लाबा बेयावबो जयो बेयावनो मोनथायो आरो ओमफ्राय इयाव न' माबा हाग्रा दानस्रांलाय मालाय खालामो ओमफ्राय फुङावनो सिखारनानै दफा माबा थाबायबाय हाग्रा दानस्रांना होयो ओमफ्राय इयावनो नै इयाव खामसालियाव जना थायो आरो फुङावनो उथिनानै बिनो फुङावनो नै बाबलु थांबायना बाबाया थांबायना बेबो जा गेलेबाय थायोमोन बिदो थाफानानै फुङावनो माने नुबाय थायोमोन नालाय गोसोआ मोजां नाङोमोन आरो उन्दुनानै सिखारबाथाय गोसोआ खुसि मोजां नांलायोमोन बेयावनो ज' उन्दुनाय जनाय मबाइल नायनाय मोन आरो साथामबो बाबु आं बे गंफा ओइ मोनसे गेदेर मबाइल दं बै बाबुआ बिखौ नायो ओमफ्राय हासबेन्डआबो गावनिखौ नायो बिदिनो मबाइल नायलाय ज' थायोमोन आरो जों दा थांलायबाय गैला भिडिअ कल रायलायसिगोन आरो दा गोबावसो भिडिअ कल रायलायबाय थायो ओरैनो गोबावदो मालाबा हरो आरो फनखौ बांसिन हरो ओमफ्राय बेफोरखौ मेचिनजों बिकमनो जोंहा बिकम मोनसे साफा खालामग्रा दं नङा होमबा लोगोफोर ओइ मेचिना बिदिनो फुरा फुङावनो उथिनानै माने बियो साफा खालामबाय थायो आरो बेफोरखौ साफा खालामो माने बाबलुनिखौ मोना गजबना थायो बेनि सायाव जोंनिबो खानाया गयो धुला बाला ओमफ्राय खिरखिफोरनिखौबो ओरै बेफोर सानैखौबो बिदि जालामा माखाखौ बिनो साफा खालामबाय थायोमोन आरो बेसे सहाय मोनो नङा होमबा लोगोफोर हासबेन्डआ लोगोआव थाबा खाथियाव थाबाय थाबा माने सहाय मोनो नङा होमबा बेयावनो जनानै साहा पानि लोंबाय नै बिस्कुटखौबो बिसो जाहैबाय नै माबानि संख्रिबो गैया माबो गैया माबानि डायबेटिस जाग्राफोरा जायोमोन बेयावनो जयै फुङावनो ओमफ्राय आंखौ सोङो फुङाव दै लोंदोंना लोङाखै नोङो फुंनि गेस्ट्रिकनि टेब्लेट जादोंना जायाखै बिदि होननानै सोंबाय थायो आरो बिदि ओरै सोंनाय थाबा सोंफा जानाय लोंनाय ओरै थाबाय थाबा होथाबा बिराद मोजां नाङो नङा होमबा लोगोफोर दाथ' हासबेन्डआ थांबाय नालाय निजेनो माबानांसिगोन लानानै लोंनांगोन जानांगोन नङा होमबा बिदिनो आरो जोंनि संसारालाय आरो आसारखौबो मालाय आलौ मेरेंगायानो आरो मेरेंगाखौबो बिनो जाबाय थायोमोन नै दा गैलाना मोनलांलायबाय ओमफ्राय नै आसार आथा बे मोनसेया जोब्बाय नै मोनसेखौ दोनदों गावनो बेखौबो जाबाय थादों इयाव आरो मेरेंगाखौ हाबावनानै सोना दोनबावबाय बियो गोसोफोरानो मोजां नाङा मोनो आरो बिदिनो लोगोआव थाफाबाय थानोथ' बबाव मोननो जोंनि फौजि फेमिलिनि लाइफआलाय बिदिनोखा गासिबो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर गोलोमलाय आं फेन लगायाखैनो गरमथार गरमबा बेसे होनो हासबेन्डआ एसि सलायाखै नामा दा फनाव सोंहरबाय एसि सलायदों सलायाखै बिदिनो एसि सिङाव जयनिफ्राय बिदिनो एसियाव लगायना होयो मालाबा इयावनो फेनाव जयो फेन सलायो फेननि सानि हावाया गरम जायोना बिनि थाखाय बेयाव माब्लाबा जनाय जाया एसि सलायनानै दोनो एसि सलायनानै बा एसियाव दसे जहैलायबाय आरो फिर बेयाव ओंखामाव संहैनायाव हाबलायबाय बिदिनो हाबै गावनो संग्रोयो संना खुरना जाहोयोमोन बेसे मोजां नायो हेल्प मोनो नङा होमबा लोगोआव थाबा हासबेन्डआ सोरबाफोर दा बिसोर थाबाथाय मोजां नाङो नङा होमबा दा साननैसो बिथारनायाव लायबाय दंमोन ब्लद लायबाय दंमोन जाबाय दंमोन लोंबाय दंमोन दाथ' गैया निजेनो लाबोनांगोन ओमफ्राय थेवबो दा साननै दिना मैगं ओरै बाजार खालामखाना होलांदों आरो आलु पियास ओरै बाजार खालामनानै बाजारनिफ्राय मैगं थाइगं लाबोनानै होलांखादों बिलाइ सिलायबो ओमफ्राय दा बेखौनो एवना जागासिनो दं डाटा ओमफ्राय मुला बिलाइ गोरलै बेफोरबायदि लाबोदोंमोन आरो बेखौबो इदिनानो थांखालि एवनानै जाहोबाय दा दङ तिता केरेला भिन्दि बिलाबना फ्रिजाव सोना दोन्दों आरो फ्रिज दं नालाय ओरै जों साथामल'सो नालाय दा अलप एवनानै जायो आरो माब्लाबा दावराव खालामदों नाखारबायखौ इबो फुङावनो सिखारनानै बिदो सिखारफायो ज' ओमफ्राय सानैबो जना थायो माब्लाबा आंबो जना थायो बाहेराव ओमफ्राय माबायो आरो दा मा खालामनो लोगोफोर हारसिंथ' थानांगोन दा दरसे हारसिं गोदाव सोराव बोरैबा नाङो आरो गोसोआनो बोरैबा आला खाला मोनबाय थायो गोसोआ दुखु मोनबाय थायो
गाबबाबो जेबो लाब गैया लोगोफोर नङा होमबा लोगोफोर स्ट्रं जायाबा हिनजाव मानसिया आजिखालि ओरैनोथ' साख्रि मावनायनिफोरना हौवाफोराथ' थाखायानो जोंनो हारसिं हारसिं थायाबालाय माथो खालामनो बिबाराव दै होनाय जायाखैनो सान्दुंआबो जाहाबलायदों एकदम स्रां स्रां थिं थिं माने जा गोसा सान्दुं जादों थां थाङो बाहेरायाव ओंखारनो हाया बेयावनो सान्दुंआवनो गोसोआवनो थायो हाग्रा दानस्रिनाय मानाय मेचिनदो माबा खालामबाय थायोमोन दा हाग्रा माखाबो जालायसिगोन बिफैबाल' साफा जायो न' दुवारानो बेसे हाग्राफोरा फैयो मोसौनो गांसो हाना लाङो आरो जाफिनबाय थायो बिदिनो जाबाय थायो आरो लोगोफोर नङा होमबा दा सानै गावनो अनलाइनाव नायनानै माबे बुस्थु सबखौनो बिहरो आरो ओमफ्राय दाथ' आङो जेबो दखना हारिबो बायनाय जाथाराखै दा माने जेबो जि जोमबो बायनो माने गोसोआनो जायाखै माने ब्लाउसबो बायथाराखैनो आरो दखनाबो बायाखैनो आं गोबाव मास मोनथाम मोनब्रैसो जाबाय आरो जि जोम जेबो बायाखैनो दा फुजा खाथि सफैगौ दुर्गा फुजा थेवबो दा जि जोम दं आं नायबांनायनो जाया नायो खम नायो आङो दुर्गा फुजाखौ राज फुजा जोंनाव जायो हावलियाव बेयावसो नायनो थाङो आरो ओमफ्राय दाबो एबारथ' थांनाय जानाय नङा खोमा देहाफोराबो थिग नङा नालाय फिसालाया थांनो नागिरो ओमफ्राय खाथियावनो जोंना दुर्गा फुजा माने इयावनो जायो नालाय सुरपेटायावनो बेयावनो ओमफ्राय दा थांनो बारा गोसोफोरा बेफोरबायदि प्रेगनेन्ट देहायाव मालाय जानो हायो सोरबा सोरबा जानो गासैखौबो हायो सब संनो खावनोबो हायो मोनामनाय मोना नाथाय आंहा आवगायनिफ्रायनो बिदिनो आरो आगोल बाबु थानायावबो बिदिनो माने जायोमोन आं संनो खावनो हायामोन जानो लोंनोबो हायामोन माने गोबाबाय थायोमोन मोनामनाय मोनो ओमफ्राय देहाया बेफोरबायदिनो रानथें दुरबल जालांदों सिगांबो ओमफ्राय दाबो बेनो बियार अबस्था सेकेन्ड बारावबो दाबो बेनो जानो हाया आङो मोनामनाय मोनजोबो गोबान ओंखारो माने गाइखेरखौबो लोंनो हाया आङो बारा ओमफ्राय कापसेआव माब्लाबा ओरैनो कापसेल' साहा लोंनाय कापाव माब्लाबा लायो कापसे गेदेरजों लोंनोनो हाया आङो ओमफ्राय फिथाइफोरखौबो आपेलफोरखौबो बारा जाबांनो हाया आङो ओरैनो खैसे जाबा थाइसे गाहाम जानो हाया खैसेल' जानोसै इनि माबा मोनसे आरो थालिरखौबो जाबांनो हाया माने बोरैबा नाङो जानायावनो देहायानो बोरैबा नांलांजोबो आरो देहायाबो थिग नाङा मालायफोरा मालाय जानो हायो माने पुस्टा लोददो जायो आं आरो रानख्रबजोबलांनोसो हारा रं रं ओंखारलांजोब्बाय आरो लोगो बेयावनो उसुङावनो खामानि आङो संनो हायाबाबो इनो मैगं थाइगं माबि हाना होयोमोन ज' बेफोरखौ गोसोखाङो आरो नङा होमबा लोगोफोर माने बोरैबा नांबाय थायो गोदाव सोराव माने बि थानायाव ज' जादोंमोन लोंदोंमोन माने ज' जदोंमोन माने इफोरखौ गोसोखाङो माने बोरैबा नांखाङो नङा होमबा लोगोफोर दुखुआलाय गासिबनावबो थायो दुखुआ सुखु दुखुआ गासिबनावबो थाखायो बेफोरबायदिनो संसारखौथ' बिदिनोखा संसारखौ बिदिनो सलायलाङा सुखु दुखुनि गेजेरजोंनो बिदिनो एंगारहरनांगोन ना मा होनो दुखु खालामबाबो रावखौबो राव मोनखाया खुसि थाबाबो मानसिफोरा बाराद्राय खुसि थायो होनना गाज्रि मोनो बिदिनि गेजेराव थानांगोन सुखु दुखुनि गेजेराव संसारखौ बिदिनो सलायलांनांगोन आरो ना मा होनो बिबो मोजाङै मोजाङै मोनहैथोंसै मोजाङै मोजाङै थाबाय थाथोंसै गसाइयाबो मोजाङै लाखिदो गासैखौबो ना मा होनो लोगोफोर राम मोजाङै मोजाङै मोनथो जोंनि थाखायनोथ' थाहैदो न'खरनि थाखायनो गथ' गथायनि थाखायनोथ' थांदो साख्रि मावनो नङा होमबा लोगोफोर जुदि रावबो गैयामोन मानो थांनोमोन मानो मावनोमोन नङा होमबा न'आवनो थाबाय थागौमोन ना मा होनो शेयार खालामबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव नोंसोरखौ गासैखौबो लोगो मोनगोन होमबा लोगोफोर बाय बाय